जोंनि हारिनि उन भबिष्यतखौ सिफायनो थाखाय बेसेबांबा मेलेम सालायदों सानाखै नामा रायजो राजाफोर माने बर' हक कोनबा मुस्लिम हक राजबंशी हक बा जिखुनु माने दुजन लोगो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय माने दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो ना फुङावनो माने दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो ओमफ्राय आङो दसे मबाइल नायदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय माने ओरैबायसा मोजां बिबुंथि होलांबाय मा होनो बिनानावखौ बुंनांसिगोन आं बिनानाव प्रिटिया आरो ना एमजिनि एनिथिं एमजिनि हिन्जाव प्रिटिया आरो ना बिराद मोजां माने गुवारै बिबुंथि होलांदो जियानो जादोला बिनानाव प्रिटिनि भिडिअखौ नायना लाबानो जाबाय आं बिराद मोजां मोननानैसो माने बिनानावनि भिडिअखौ शेयार खालामनाय जादों आरो ना ओमफ्राय ओरैबायसा माने नायजोबदोबो आङो बिथांनि माने जा भिडिअ हिन्जाव सानैनि लानायनि सोमोन्दै आरो बहुद खोथा बुंदों लोगोसे माने बिथाङा शेयार खालामनोबो थिनदों माने बयबो शेयार खालामलाय मा लुगैयो ओरै होननानै होननायखाय आङो माने भिडिअखौ आंबो माने होनाय जाबाय दे लोगोफोर नोंथांमोना साननो नाङा कन्टेन्ट गैया जेबो गैया बेफोरबायसा लाबोनो मानो ओरै होनना साननो नाङा खिन्थु आङो बिराद मोजां मोननानै बिनानावखौ माने सापर्ट खालामनानैसो माने आङो भिडिअखौ होनाय जादों आरो ना नोंथांमोना नायलांबानो जाबाय मोनसे भिडिअ लानानै फैदों थ' बे भिडिअआ एसे पलिटिकेल टाइपनि जागोन आरो ना ओरैनोथ' आङो मालाबाबो आङो पलिटिकेल मेटारावहाय आङो इनभल्भ जाया ना आं बे पार्टिनि ना आं बे पार्टिनि बेबादि आं माब्लाबाबो आं कोनो सापर्ट दिनैसिम आं भिडिअ बानायफेराखै नोंथांमोना नुनायबो नङा खिन्थु दिनैनि बे भिडिअआ एसे पलिटिकेलनि टाइपआवबो थांगोन मानो होननानै बुङोब्ला बेवहाय जोंनि अधिकारनि खोथा फैदों आरो ना जों 6 शेड्युल जों दा ट्राइबेल जातिफोरनि मोनसे अधिकारखौहाय दिन गोजौ थाखोनि माने हिउज पपुलेशन हिउज डेभलप्ड कम्युनिटिनि मानसिफ्रा जोंनि हारिखौ दिन माबा मोनसे माबा रुल्स एन्ड रेगुलेशन आयेन दानायफोरजों जोंखौ गाग्लोबनो नागिरदों नामा नाजादों नामा बेखौ साननायनि बाथ्रा फैबाय रायजोफोर मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय लास्ट साननैसो सिगां जे केबिनेट मिटिं जादोंमोन आसाम एसेम्ब्लियावहाय थ' बेयावहाय जोङो नुनो मोनदों जाहैबाय जे आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया दिनैहाय मोनसे आयेनखौ फोसावदों बेनो जाहैबाय आसामाव थानाय गोबां माने आसाम सरकारनि आन्डारावहाय थानाय बे एलाकाफ्रावहाय हौवाफ्रा सानै हिन्जाव लानो मोना होननानैहाय आयेनखौ दानाय जादों नाथाय बेनि गेजेरावहायबो जाय एलाकाफ्रा 6 शेड्युलाव गोग्लैयो बे 6 शेड्युल अफ इन्डियान कन्स्टिटिउसनावहाय गोग्लैनाय एलाकाफोरखौहाय बेनिफ्राय एरख'नाय जादों बे इन्डियान कन्स्टिटिउसननि आन्डारावहाय जे 6 शेड्युल जाय ओनसोलफ्रा गोग्लैयो बे ओनसोलफोरहा बे गभर्नमेन्टहा गावनि मोनसे आयेन दानायनि अधिकारखौ दङ नायनानै ला नै आं स्क्रिनाव होबाय आं ओरैनो जानला मोनला खोथाखौ बुंनो फैयाखै नाथाय अधिकार दङ गावनि हारिनि मोनसे कास्टम्स माने बेखौ लाखिनो थाखाय इनहेरिटेन्स गावनि माने मोनसे एलाकाखौ डेभलप खालामनायनि थाखाय गासैबो आयेनखौ दानायनि मोनसे अधिकार दङ सरकारहा 6 शेड्युलाव थानाय ओनसोलनि लिडारफोरहा होमब्ला दिनैहाय हाग्रामा सारा मा बुंदों खोनासंनानै लादो हेतु हल 6 शेड्युल कार्बि आलं डिमा हासाव आरो BTCस এই যে দুজন মাইকী লোৱাটো এইটো বেন কৰিছে বেলেগত কিন্তু BTCত বেন কৰা নাই কেবিনেটে ডিসিশন লৈছে এইটো BTC कार्बि आलं আৰু ডিমা হাসাও তাৰমানে বৰ হক কোনবা মুসলিম হক রাজবংশী হক বা যিকোনো মানুহে দুজন ল'ব পাৰে বুলি কৈ আছে এইটো 6 शेड्युल টু এক্সাম্পটেড ডিমা হাসাও कार्बि आलं আৰু BTC কিন্তু 6 शेड्युल বাহিৰত দুজন শাদী কৰিব নোৱাৰিব ওটাইতে অসম গভৰ্ণমেণ্টে ডিসিশন লৈছে আমিতো আৰু কি কৰিম আপুনি সঠিক বুলি ভাবে স্যার এটো সঠিক বুলি ভাবি মানে আপনি গভৰ্ণমেণ্টে ডিসিশন লোৱাৰ পিছত আৰু আপনি কি এইটো ৰং বা ৰং হৈছে বা
এ রাইট হয়েছে সেইটো আপনি কেনেকে কম সেইটো ইমপ্লিমেন্ট হবই ডিসিশন दा हाग्रामा सारा बुंदों जाहैबाय आसामनि केबिनेट मिनिस्टारानो जुदि बे डिसिसनखौ लायोब्ला आंहा बुंनांगौ मा दङ दिनै आङो पार्टिनि एगेन्स्ट नङा दै ना आं कोनो पार्टिजों आं जग दङ ना माबा मोनसे खिन्थु दिनै हारिया जे अलखदाव दंसै बेखौहाय नुनानैहाय आं दिनैहाय सासे ससियेल मिडिया क्रिएटर जानायखाय आं बेखौ बाथ्राफोरखौ आं रायजो राजाफोरनिसिम आङो बेखेवनानै आङो बुंनो थाखाय आं दिनैहाय आसामनि गासैबो माने जायगाफोरावहाय बे आयेनखौ लागु खालामनाय जाबाय आरो दिनैहाय बे गावनि एलाकाफोरखौ सेफ खालामनाय जाबाय नाथाय 6 शेड्युल एलाकाफोरखौहाय हगारना होनाय जाबाय दिनै मानोना 6 शेड्युल एलाकाफ्रा मानि थाखाय गोग्लैयो होननानै बुंब्ला बेयावहाय ट्राइबल जनजाति दङ जों ट्राइबल जनजातिफ्रासो बे 6 शेड्युलाव गोग्लैयैखाय दिनै ट्राइबल हारिखौहाय माबोरै गादबगोन मानोना हिन्जाव सानै लानो थाखाय जुदि हगारना होयोब्ला मोनसे नखरखौ गायसननो थाखाय हौवा आरो हिन्जावा गोरोबनानै संसारखौ जेब्ला मोजाङै खाङो अब्लासो बे नखरनि फिसा फिसौफ्रा मा जायो गोरों गोरा जायो गियानि गुनि जायो होमब्लासो जौगालाङो आरोना मोनसे नखरा नाथाय दिनै मोनसे नखरखौ सिफायनो थाखाय मा नांगौ दिनै थार्ड पार्सन नांगौ आरोना थार्ड पार्सन हौवा आरो हिन्जावनि गेजेराव डिभिजनखौ लाबोनो थार्ड पार्सन नांगौ होमब्ला दिनै थार्ड पार्सनखौहाय जुदि लाबोनो थाखाय सरकारा बेबादि खुला मेला जुदि हगारना होयोब्ला दिनै जोंनि गथ' गथायफ्रा मा जागोन जोंनि गथ' गथायफ्रा थेर बेथेर जागोन दायो साननानै नाय दिनै रायजो राजाफोर जायफोरहा थाखा फैसा दङ बेसोरसो दे गावनि गथ' गथायफोरखौ मोजाङै खांलांसिगोन सानै हिन्जाव लाबाबो साथाम हिन्जाव लाबाबो बेसोरसो गोसोबादि जिउ खांगोन फिसाफोरखौ फेदेरनो हागोन नाथाय जायफ्रा मिडिल क्लास फेमिलिनि जायफ्रा गोरिब गैजायै बेफोरबादि खुला मेला आयेन हगारनायनि गेजेरजों बिसोरबो जुदि बेफोरबादि गादलेनोबा होमबा दिनै जोंनि हारिनि जे नखर बेफोरो माबादि जालांगोन साननानै नायदोंना साननानै नाय गोथौयै साननानै नायनायनि बाथ्रा फैबाय बेयावहाय मानोना जोंनि उन जोलैनि भबिष्यतनानो जाबाय जोंनि गथ' गथाय दिनै मालाय हारिफ्रा दिनै डेभलप कमिटिनि मानसिफ्रा माबादि दिमागखौ मेलेमखौ सालायदों एसे साननानै नायदोंना दिनैहाय जोंनि हारिफोरखौ गाग्लोबनो थाखाय जोंनि नखरफ्राव जुदि सासेनि जायगायाव सानै हिन्जाव हाबोब्ला सासे हौवानिया सानै हिन्जाव जुदि थायोब्ला दिनै जोंनि फिसा फिसौफ्रा नखरफ्रा थेर बेथेर जालांगोन होमब्ला जोंनि फिसाफ्राथ' फरायनो रोंखाला गोरिब दे गोनां गिदिरफ्रासो दे जेने थेनेबाबो सोलिगोनसै गैजायिफ्रा मा खालामगोनसै फिसा फिसौफ्रा हनै लेखानो फरायनो रोङासै बिफायानो बिदि जाबाय दा हनै बिमायानो बिदि खारफालांबाय दा फिसाफ्रा फरायनोनो हायासै थेर बेथेर गावस्रार अब्ला दिनैहाय जोंनि हारिनि उन भबिष्यतखौ सिफायनो थाखाय बेसेबांबा मेलेम सालायदों सानाखै नामा रायजो राजाफोर थारैनो बिनि थाखायनो दिनैहाय आङो नोंथांमोन साफ्रोमबो रायजो राजाफ्रासो दिनैहाय मा होनो सरकारखौ दायो नालाय सरकारखौ गठन खालामो होनबा रायजो राजाफोरहा दाबि खालामनायनिबो क्षमता दङ मोनथिबायना इन्डियानि संबिधान हिसाबैहाय 6 शेड्युल एलाकाफ्रावहाय थानाय सरकारहा गावनि आयेन दानायनि अधिकार दङ बेखौ नोंथांमोना नायनानै लानै अब्ला दिनैहाय 6 शेड्युलाव थाखानाय जोंनि बे हालामफोरनि दिनै रायजो राजाफोर एबा जोंनि सुबुंफ्रा जोंनि मा होनो हारिफ्रा मानो थेर बेथेर जानांगौ बिदिब्ला रायजो राजाफोर साननानै नायदो आरोना आरो जुदि थारैनो बे बिसयखौ लानानै बयबो जुदि माने सानदोंब्ला आरो साननोब्ला नोंथांमोन साफ्रोमबो दिनैहाय जोंनि BTC सरकारनिसिम ज' जानानै खौसे जानानै जेब्ला जों गाबज्रिगोन बयबो होमब्ला दिनै जोंनि BTC सरकाराव जे दा बिथां मानगोनां हाग्रामा महिलारी सार दं बिथाङाबो हयथ' गोहो मोनाखै जानो हागौ जे जोंनि हारियानो गाबज्रियाब्ला जोंनि कमिउनिटि मानसिफ्रानो गाबज्रियाब्ला जों मा आयेन दानो आरोना जेब्ला
जोंनि समाजनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा बे बिसयखौ लानानै बयबो गाबज्रिगोन डेपुटेसन होगोन अब्ला दिनै बिथांहाबो गोहो मोनगोन बिथाङाबो गोहो मोनगोन आरो जोंनि थाखाय मोनसे आयेनखौहाय दानो थाखाय बिथाङा हयथ' थामथिम जागोन होननानै आं आसा राखियो मानोना हारिखौ बासायनाया जोंनि दायित्व आरोना हारिनि जोंनि हारिया जुदि गाग्लोबजायो बेफोरबादि जुदि खुला मेला सार मोसौफोरबादि जुदि हगार सारना होजानानैहाय जुदि थेर बेथेर जायोब्ला बिनि थाखाय जों उनावहाय जोंनि फैगौ जेनारेसन जोंनि फिसा फिसौफ्रासो खाफालाव आखाइ होनांगोन नङाबा रायजो राजाफोर बिनिखायनो गाव गावनिखौल' दासान सोरबाया दानो कमेन्ट्सआव बुंहरलायगोन नै गावना बिदिखाय सरकारनि खिलाफ बुंफैदों आं रावबो पार्टी पलिटिक्सजों इनभल्भ गैया दै पार्टी पलिटिक्सजों आं इनभल्भ गैया नाथाय जोंनि हारिनि उन भबिष्यतखौ बहुत आं खोमसिथिं नुहरनायखाय दिनैहाय आङो सासे ससियेल मिडिया क्रिएटर जानायलाय आं बुंफैबाय मानोना जोंनि ससियेल मिडियायावहाय माखासे मानि बुंफैनाय बाथ्रानि गेजेरजोंहाय गोबां हाजारो लाखो मानसिफ्रा इनफ्लुएन्स जायो आरो गोबांखौहाय गामि गलानि मानसिफ्राबो बुजिसारनो हाया बेफोर बाथ्राफोरखौ बुजिनो हायो बिथांमोना बे बाथ्राखौ लानानै थारैनो जुदि सानोब्ला अब्ला नोंथांमोना बांसिनै बांसिन शेयार खालाम आरो बयबो कन्टेन्ट लाबो बे बिषयाव कन्टेन्ट लाबो जोंनि BTC सरकारनिसिम नोंथांमोन साफ्रोमबो रायजो राजाफ्रा थारैनो मा बिजिरनायखौ लुबैयो बेखौहाय नोंथांमोना अति शीघ्रयैनो मोनसे बिजिरनायखौ बिनाय गोबां साननायनि बाथ्रा फैबाय जोंहा दा बर' जोंनि ससाइटियावहाय गोबां ससियेल मिडिया क्रिएटरफ्राथ' जाजोब्बाय बयबो गावबागाव चेनेल पेज गासैहाबो दंजोबसै नाथाय नंबां जाबां बिसयफ्रावहाय बयबो भाइराल जानो नागिरो सोरबा माने मोजां बाथ्रा बुंला रावबो बेफोरखौहाय भाइराल खालामनो साना रावबो बेफोरखौ लानानै सावरायनो साना नाथाय नंबां जाबां सोरबा माबा मोनसे खालामदों सोरबा गाज्रि मावदों नै बेफोरखौबा भाइराल खालामनो नाजायो नाथाय हारिनि उनखौ साननानै बयबो गोरलैनिफ्राय गेदेर क्रिएटर गासैबो बे बिषयावहाय कन्टेन्ट लाबो आरो मानसि जोंनि रायजो राजाफोरनि साननो हानाय मेलेमखौ बयबो बेखेवनानै हो आरो जों बयबो नाजानांगौ हारिनि खौसेथिखौ हारिखौ मोजां लाखिनायाव जों बयबो नाजानांगौ गोबाङा साननो हागौ नै गावहाथ' माबानि वेस्ट बेंगलि नङा रायजोफोर आंबो आसामावनो हाबा जानाय BTC नि हायाव आंहाबो अधिकार दङ आंनि फिसायाबो BTC नि सासे देरबोगौ सासे उन भबिष्यत नालाय बिनि थाखायनो आं सासे बिमा जानानै आं बे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंफैबाय दे बावैसो सिगां माने ससियेल मिडियायाव बहुत माने भाइराल जानो मोन्दोंमोन आरोना हिन्जाव सानै लानायनि जेन'बा हाग्रामा महिलारि सारा हिन्जाव सानै लानो हायो ओरै होननानै माने बुंदों आरोना ओमफ्राय बेयावनो माने एनिथिं एमडिनि हिन्जाव प्रिति आगैया बिराद मोजां बिबुंथि होलांदो आरोना ओमफ्राय नंमारगौ आरो बे बाथ्राखौ माने बिराद सैथो होननानै भाबिदों बे बाथ्राखौ माने आंबो बिराद गनायनानै लादों आरोना बिनानावनि बुंनायखौ मानो होनबा दायो जोंनि संसाराव हिन्जाव सानै लानाय माने न'खर गावनाय नङा होमबा लोगोफोर बिराद माने गुन गोनां बाथ्रा बुंदों आरोना बयनिबो गोसोआव माने बयनिबो हिन्जाव माहारिनि देहायाव नांगोन आरोना हौवाफोरालाय सानै लानो मोननायखौसो माने खायफाया माने बिराद गोसोजों माने रंजाखुमादो आरोना खिन्थु हिन्जावफोरासो मिथिगौ जोङो दायो सानै हिन्जाव जनाय लोगो लोगोनो जोंनि गोसो जोंनि न'खरा माबायदि जालांगोन जोंनि फिसा फिसौनि साननाय हनाया मा जालांगोन नोंथांमोनानो साननानै नङा होमबा जोंथ' दायो गोरिब गुन्द्रा मानसि जोंनि न'खराव दा आरोबाव फिन हिन्जाव सासे लाबावोबा जोंनि न'खरा मा जागोन धुला उज्रायनाय बायदि उज्रायलांगोन थेर बेथेर गावलांजोबगोन नङा होमबा लोगोफोर थाखा फैसा गोनां बा माहाजोनफोरा कररपतिनि मानसिफोरा जेन'बा ओजों सासे फिसा फिसौखौ दोननानै बा बबावबाफोर भारा लानानै दोननानै बा रुजु रुमु माबा इफोरबायसा माबा मोनसे गोरों गोराफोरा माने जालांनो हागोन खिन्थु जों गोरिब गुन्द्राफोरा मा खालामना जानो हागोन नङा होमबा लोगोफोर